खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जोंना रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्ला गगोन? जों नेबाय थादों रन्जन दैमारिया माब्ला गगोन होननानै जों गोसोआव सानबाय थादों। रन्जन दैमारिया जेलाव थानाया 5 बोसोरफोर जाबाय दां। 5 बोसोर जाबाय। माने रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्ला गगोन जों बेखौ बुंनो हाया। आसाम सरकारा मा खालामो? आसाम सरकारा दासिमबो रन्जन दैमारिखौ दिहुनाखै। बे रन्जन दैमारिया मोजां गाहाम मानसि। जों दुखु मोनदों रन्जन दैमारिखौ थाबैनो जेलनिफ्राय दिहुननो नांगौ। नंगौ रायजो राजा नोंथांमोन, रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्ला उदां जागोन? उन्दुनायावबो सिमां नुयो, जिरायनायावबो सिमां नुयो, आंनि दखानाव थाबाबो मबाइल नायबाबो सिमां नुयो। बेनिखायनो रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानो नांगौ। रन्जन दैमारिखौ जों गोसोखाङो। रन्जन दैमारिखौ जों मोनायाव उन्दुब्ला सिमां नुयो। जों रन्जन दैमारिखौ मोजां मोनो। आसाम सरकार, भारत सरकार रन्जन दैमारिखौ दिहुननो नांगौ। जों दुखु मोनदों। रन्जन दैमारिया बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावग्रा। रन्जन दैमारिया बर' हारिनि थाखाय मोजां मावग्रा। आं दुखु मोनदों, सहायनो हाला। रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्ला उदां जागोन, माब्ला गगोन जों बुंनो हाया। दे जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला शेयार खालामना हो आरो लाइक खालाम। माबायदि मोनदों कमेन्ट खालाम आरो शेयार खालामना हो। जय रन्जन दैमारि जिंदाबाद।